बगामाटियाव बेखौनो लानानै थांबा हामगोन नामा जे उनथिंजाय सिख्ला सानैसो दैखांना लानानै आयु बेथोनो बाइकखौ मोनथो बेखौ बोनांब्ला खिबुला लालाय लाङोलै बे आं हेल' रायजोफोर फिन खेबसेबाव नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बाहरबाय आरो दिनै फिन खेबसेबाव बगामाटियाव दिनै थामथि खेबनि थाखाय आगान सुरगोन दिनै थामथि साननि आगान बगामाटिसिम अब्ला नायबाय थादो दिनै माने दाथ' आरो पिकनिकनि टाइम नङाब्ला पिकनिक टाइमाव बेसेबां मा जादों नाय नोंथांमोन मिन्थिगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायदो आफा बोराइ बाथौनि बोर लायै लायै खुलुमै खुलुमै आइ दुर्गानि बोर लायै लायै बेनिफ्राय शिव बाबानि बोर लायै लायैनो नै दैमावखुसियाव लोगोखौ लोगो मोनमारबाय बगामाटि थाङोब्ला जों माने हाग्रा गेजेर गेजेर थाङो नालाय फंबाय सिख्ला मथाय लोगो हमबाथाय आं गारसिंबाथाय दैखारलांगोन नङा होमबा बेनिखायनो नै राहुलजों लोगोसे थांगोन दायो बगामाटिसिम आरो नैबे आंनि भाङा फुटा साइकेल बोराइजों बगामाटिसिम रावना साइकेल सालाय माने अयभाग जालांबाय दाख्लैबावथ' चेलेन्जखौ माने बेबायदिनो कमप्लिट खालामबाय आरो दिनैबो माने बगामाटि थांनायाव माने नैबायदिनो साइकेल सालायनानै थांबाय थानो गोसो जादों अ माय गड बगामाटि थांगोन बेबायदि हाग्राबारि भुट बांला बेबायदिनो गेजेर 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 फैयै फैयै मोनफैहरा फाइनालि बगामाटिनि गेट आरो लोगोफोर आङो जेब्ला माने खैना लायनांगोन आंनि जेब्ला हिन्जाव गोदानखौ लायनो थांगोन अब्ला आङो नैबे गारिखौ लाना थांगोन सानदों नैबे गारिखौ लाना थांगोन आङो जेब्ला आंनि माने खैना गोदानखौ लायनो थांगोन अब्ला बेखौ लाना थांगोन बाखिखिना आंजों लायनो थांफाग्राफोरा माने थाबायना थांगोन जोङो गोबां खोथा मोनथिगोन जे बेजोंहाय माने काउन्टार दं आरो बेयाव थांनानै जोङो माने बे बगामाटि हाबनायनि सिगां जोङो मा फल' खालामनांगौ जोङो बेखौ सिगाङावनो मोनथिग्रोना लानि नङा होनब्ला बिदिब्ला जों दङ नै आदा बिथांमोना जिरायनानै दङ आदा जोङो माने मोनथिनो लुबैगोन जे बेयाव हाबनायनि सिगां बेयाव जे एन्ट्रि खालामनाय जोङो नुदों बेयाव ओरैनो बाइक बेफोरबायदि माने कार लाना फैयो अब्ला बिनि एन्ट्रिया बोरैहाय बाइकनिया ओजों स्टेन्ड दङ ओमफ्राय दा बासनिखौ 300 लायो ओमफ्राय विंगार बलेर'फोरखौ 200 ओमफ्राय कारफोरखौ 100 लायो कारफोरा 100 माने बासआ 300 बासआ 300 अब्ला ओमफ्राय ओरैनो साइकेलफोराथ' ओरैनो फ्रि स्टेन्ड दङ आंथ' दिनैसिमहालागै माने बेफोरबायदि पिकनिकखौनो जाफेराखै मालाय मानसिफोरा माने पिकनिकनि थाखाय गारि लायै फैदों जों माने नैबे भाङा फुटा साइकेल बोराइजों फैदों बिदिनो फैयै फैयै नै फाइनालि बगामाटि आरो बिदिनो हाग्राबारि बेफोरबायदि माने लामा गेजेर गेजेर फैयै फैयै दिनै फाइनालि बगामाटि थामथि खेबनि थाखाय आगान अ माय गड बेजों थांगोन जोंनि पिकनिक प्लेस Oh my god, उधर क्या चल रहा है आङो दायो दङ बेयावहाय बे जादों जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ थानसालि आरो जों जाथाय इसोर बारखौ नै पिकनिक जानो फैदों बगामाटियाव माबा मोजां धर्मनि बिदार इसोर दिनै मंगलबारनि सान आरो बिदिनो गोथारिफोरजों एसे बोर साबस्रि जाबाय जाहाथे मोजाङै मोजां न' मोनहैयो बेनि सायाव बोर मोननानै गोजोनबाय आफा बोराइ बाथौआ जों बयखौबो अनहरदो नङा होनब्ला नैया जोंहा माने उन्दै उन्दै खुदियाफोर बिथांमोना माने शुटिंनि थाखाय फैदों नामा किहर कारणे शुटिंनि कारणे इसा हा शुटिंनि कारणे
बापा नै जोंहा उन्दै उन्दै खुदियाफोरा नै माने शुटिंनि थाखाय फैदों नो परबरा हिसाब ना हा वाकपुर কি শুটিং হৈ গ'ল হোৱা নাই হ'ব বাপাৰে नै जोबोद माने उन्दै उन्दै खुदिया आरो बेजोंहाय नै दख'ना गाननायबो दङ नै इदि गासो ना नै बिनाना जोंहा दख'ना गाननायबो दङ माने बिसोरो माने मिक्स कालचारजों माने शुटिं खालामगोन जानांगौ ना दे बाय दे हाय कय दिया गद সকলে ओके बाय बिदिनो माने बिदि माने लोगो मोनब्ला माने गोजोननाय मोनो बेजोंहाय संनाय खुरनाय जादों आरो आङो दायो नायहैगोन जे बेजोंहाय मा संदो सङाखै एसे नायहैगोन आङो नैयाव दादा हकाल रान्दा হৈছেনে নাই नै संगासिनो बेवहाय रान्दी आछाने কৰপৰা আহিছা বৰেশ্বৰ বাপাৰে এদিকে কি বনাই আছা গাহৰি মাংস বাপা ঐ ঠিক আছে কোৱা আহিম মানে অমা বেদৰ संगासिनो बापारे अमा बेदर होनबाथाय माने मिथिखायो जोंनि बर'फोरनि माने फेभरेट अमा बेदर आरो दायो जों थांगोन बेजोंहाय गोजौआव बयनिख्रुइ माने जोङो नायहरनांगौ जायगाया जादों नैबे गोजौनिफ्राय बे गोजौनिफ्राय बै सिङावहाय लागि बेसेबांदि समायना बे माने गोजौनिफ्राय सिंजों नाहरनो नै बेजोंहाय नैखौ माने खाना दोनदों बेजोंहाय जुदि गोलैहैयोब्ला नोंनि देहाखौल' मोनगोन नाथाय जिउखौ मोननाय नङा आरो बिदिनो नैबेनिफ्राय नायहर नोंथांमोना जे बेसेबांदि समायना बेनि जायगाया बेनिफ्राय फट'शुट लायोब्ला बेसेदि गोजोनगोन अ माय गड आरो जोङो जेब्ला बे बगामाथियाव फैगोन अब्ला नोंथांमोना नुगोन बेफोरबायदि इउज मी बेफोरबायदि माने गोबां जायगायाव माने बेफोरबायदि दङ आरो बेफोरखौ इउज खालामनाया जों बयनिबो थाखाय मोजां नैबे जादों जे बगामाथियाव फैनायाव बे दैसाखौ मोनो आरो बेवहायनो जोंहा माने दुगैनो गोसोब्लाबो दुगैनो हायो आरो बेजोंहाय नुदों नोंथांमोना टेन्ट दङ बेवहाय जुदि सोरबाफोर बगामाथियावहाय मोनाबिलिनि फिलिंसखौ जुदि लानो गोसोब्ला मोनाबिलियावहाय बेवहाय मोनाबिलिनि जि गोजोननाय बेखौ लानो हागोन এইটো জিপ লাইনৰ যে প্ৰাইচ এইটো কিমান 300 মানে অহা যোৱা ইয়াৰ পৰা যাব তাতে তাৰ পৰা তলত মানে এজনক পাৰ পাৰ্চন 300 যদি नोंथांमोना जुदि बगामाथियाव फैयो अब्ला जुदि जिप लाइन खालामनो गोसो अब्ला नोंथांमोना 300 होनानै थांलाय फैलाय खालामनो हागोन जोङो नैबे समाव माने फैदों जे नाव बेजोंहाय नावनि माने नैबे पारनिफ्राय गुबुन मोनसे पार्कसिम थांनो थाखाय नावनि फेसिलिटिस दङ आरो बे नावनि फिलिंसखौ लानो थाखाय जोङो बेवहाय फैदों माने गोबां सिख्लाफोरा माने बेवहाय फट'शुट आरो आदा जे बेवहाय थांलाय फैलायनि थाखाय राहा दङ बेनि थाखाय जे थांलाय फैलायनि भाराखौ बेसे लायो जोङो दा बर्थमान आपडाउन 40 थाखा लादों आपडाउन सासेयाव 40 थाखा थांनो थाखाय जोङो दायो बेवहाय फिलिंसखौ लानो जोङो बेनि फिलिंसखौ लागोन जोङो दायो राफ्टिं नाव ना मा होनो बेखौ लाइफआव माने गिबि खेबनि थाखाय आङो बेफोरबायदि गाखोदों आदा बेयो खैदिनाव माने माला बेसे तारिखआव लागि थायो बेयो पिकनिकआ बेयो 26 लागि थागोन 26 जानुवारि माने बे पिकनिकआ 26 जानुवारि थागोन बेनि गेजेराव नोंथांमोना बेवहाय जुदि पिकनिक जानो फैयोब्ला फैनो हागोन नङा होनब्ला जोंहा दायो बै फारनिफ्राय नैबे फारसिम फैबाय आरो बेनिफ्राय दायो जोङो थांगोन बै साइडथिं बै मोनसे रुगुं बे मोनसे रुगुं आरो बे मोनसे रुगुं नङा होनब्ला आरो दायो जोङो बेखौ नांगोन पिकनिक जाग्राफोर फैदो आरो बेजों मा खालामदों
kiuras ha babare ping ha khabi kita ha duda apa mana hangseu de jagan bisor dini piknik ke da faya hangseu pada मोनथिखायो नङा होमबा खुमब्राजों बेस्ट हांसो मालायफोरा मालाय बेवहाय माने पिकनिक जानो बायो जों फैदो बोग्रि जानो फैदो नै डान्जार हाग्रा गिदिंदो जों दिनै बगामाटियाव नै बगामाटिनि जेफोर माने हाजोफोर दङ बेजोंहाय जोङो बेजों थांगोन बेजों थांनानै मोनसे माने दैनि बान्दो दङ बे बान्दोसिम जोङो थांगोन बबेबा हाग्रा गेजेरबाबो हाबगोन जों दिनै हाग्रा गेजेरबाबो हाबगोन जों दिनै नै फैयै माने नै आसोलनि खिखौनो मोनबाय नै मैदेर खि बेथोनोबो जालालै बे नैबे गुदुङा बे गुदुंखौ होनदों आंनो दाख्लै साबस्क्राइबार सासेया सोंहरदोंमोन जे बेनि गुदुङा मा गुदुं बे गुदुंखौ माने मानि गुदुं होननानै सोंहरदोंमोन दाख्लै बावै नाथाय आंबो मोनथिया जे मानि गुदुं बे साबस्क्राइबारा बुंहरदोंमोन जे बे बन मानसि थायो नामा बेनि गुदुं नामा होननानै सोंहरदों जोंनि बर' खुदियाफोरा माने बैग्रि फानदों पेकेटआव माने 10 थाखानो पेकेटसेयाव आरो नै आंना लोगो लाबाय 10 थाखानि नैबे जादों माने बगामाटि पिकनिक स्पटनि माने बाजार मार्केट आरो बेयावहाय माने जे मा जानो मा मानो नै शिलंनि साप्लायनो आनारस बेसे जानो नैखो जायैनो माने दिनैनि भिडिअखौ फोजोबनायनि लामायाव फैबाय जोबोद माने बेराय मेंग्लिबाय आरो जायै लोङै बेखौबो जाबाय आरो दायो थांनायनि लामायाव स' बाय इयुननि चेलेन्ज एबा ब्लगफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन लोगोसे राहुलखौबो लोगो मोनगोन इयुननि भिडिअफोराव आरो बिदिनो नोंथांमोन बयखौबो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै भिजिट जादोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बाय